खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 23 मे 2026 मायथाइ एबा 8 जेठ दान 1433 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गोहो आरो थुलुंगाखांनाया नोंथांखौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सिगांलांहोगोन। गोनांथार थिरांथाफोरा नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। फालांगि फेहेरनायनि खाबुफोर सोमजिगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोबां जाथावना दं। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबा नोंथांनि फोथायथिखौ बांहोगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय थुलुंगा होनाय बोसोन मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। साना जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि गोजा गाब। बृषभ राशि। दिनै दिदोमथि आरो समानथाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव मोजां फिथाय मोनगोन। दोनथुमनाय आरो रां थिसननाया गोजोनथाव मुलाम्फा लाबोगोन। नखराव अननाय आरो अननायआ सोलिबाय थागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। गोदान मुवा बायनायनि खाबु दं। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआरि गोजोनआ थाबाय थागोन। साना आराम आरो सुबिदाफोरखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफालगोनां गाबा जादों क्रिम गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा जुनियायै नोंथांनि बाथ्रा बुंनाय आरो सोलोजों मुलाम्फा जागोन। गोदान सोमोन्दोफोरा इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि जिउ राहायाव मोजां सोलायनायनि नेरसोन दं। फरायसाफोरा गाव लुबैनाय बादि जाफुंसारनायखौ मोननो हायो। सोरजिलु हाबाखौ बाख्नायनाय जागोन। नोंथाङा बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि रांखान्थियारि हालोदआ गोख्रों जागोन। साना गोदान जाथावनाफोरजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कर्क राशि। दिनै नखरारि सुख सुबिदाफोरा बांगोन। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानि बोर मोनगोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों गोसोखांथाव सम बारहोगोन। न'आव माबा मोनसे मोजां खामानिनि बिथांखि थानो हागौ। रांखान्थियारि हालोदआ समानथि थागोन। जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोदै जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा गोसोआरि गोजोननायखौ मोनगोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगथा गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायनाया बयखौबो गोहोम खोख्लैगोन। गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिजों गोजोननाय मोनगोन। मान-सन्मानआ बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान खाबुफोर ओंखारगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। समाजारि खामानिफोराव बाहागो लानाया बांगोन। सावस्रिया मोजां थागोन। बे साना मुंदांखा आरो जाफुंसारनाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि मेलेम आरो खस्थ'नि फिथाय मोनगोन। थालांनाय खामानिफोरा गोरलैयैनो फोजोबगोन। नोंथाङा खामानियाव बाख्नायनाय मोननो हागौ। रांखान्थियारि हालोदआ गोख्रों जागोन। फरायसाफोरनि थाखाय समा साबजाथाव जागोन। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। साना दिहुनथाय गोनां आरो गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफालगोनां गाबा जादों पिस्ता गोथां गाब। तुला राशि। दिनै सोमोन्दोफोराव गोदै आरो फोथायनाया बांगोन। नोंथाङा गावनि जिउनि लोगोरिजों समायना समफोर हगारगोन। फालांगियाव बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन। आरिमुआरि नाजानायाव जाफुंसार जागोन।
रांखान्थियारि हालोदा जौगागोन। मददआ लोगोफोरनिफ्राय फैगोन। सावस्रिया मोजां थागोन। साना खुसिजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 30 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गोख्रों गोसोनि गोहोआ नोंथांखौ जाफुंसार होगोन। गोनांथार थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नोंथाङा बेरेखा हान्जानि सायाव देरहासारगोन। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। साना जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। दावबायनाय आरो सोलोंथाइनिफ्राय मुलाम्फा जागोन। नोंथांनि गोसोआ धोरोमारि हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। नोंथांनि जिउ राहायाव गोदान खाबुफोर बेखेवनो हागौ। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। सावस्रिया मोजां जागोन। साना थुलुंगाखांनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गोमो गाब। मकर राशि। दिनै आब्रुथि आरो खस्थ' खालामनाया जर'खा मुलाम्फा लाबोगोन। खामानि थिलियाव नोंथांनि मान सन्माना बांगोन। आद्रा थानाय रांखौ मोननो हागौ। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि हेफाजाब थाबाय थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय थुलुंगा मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफालगोनां गाबा जादों चकलेट ब्राउन गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रि आरो गोदान दिहुनथायफोरा जाफुंसार जागोन। टेकनिकेल खामानियाव दावगानाय जागोन। गुबुन हादोरफोरजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव मुलाम्फा जानो हागौ। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। फोथायथि बांगोन। सावस्रिया मोजां जागोन। साना थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 25 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि सानथौआ नोंथांखौ थार थिरांथा लानायाव मदद होगोन। गोसोआरि खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखराव अननाय आरो गोरोबलायनाया थाबाय थागोन। नोंथांनि जिउ राहायाव गोदान बिबानफोर फैगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। साना गोजोननायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।